नार्जारी एडुकेशन चेनेल दा नोंथांमोनखौ नार्जारी एडुकेशन चेनेलनि जानानै बरायबाय दा दिनै बे समाव आं माने फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनि बा फार्स्ट कन्टिनिउस टेन्सनि बा फार्स्ट पारफेक्ट टेन्स बा फार्स्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्स बे पास्ट टेन्सनि मोनब्रै बाहागो सावरायगोन स' नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायगोन होनना आं आसा खालामबाय दा भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामसै गाइस दा फार्स्टआव आं बुंफुरलांगोन फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनि दिनै जाय टेन्स अफ भार्बनि जायखिजाया खामानि एबा जाथाया आगोलावनो जानानै थांनाय एबा जोबनानै थांनाय ओंथि फोरमायो बेखौनो फार्स्ट इनडेफिनिट टेन्स बुंनाय जायो बे जाबाय डिफिनिसन बाट जों बेखौ गोसोआव मोजाङै माने बुजि मोननो थाखाय ओरैबायदि नांगोन जाय टेन्सआ भार्बआ आगोलावनो माने जानानै थांनाय एबा जोबनानै थांनाय ओंथि फोरमायो बेखौनो मा होनांगोन फार्स्ट इनडेफिनिट टेन्स जानानै थांनाय बा जोबनानै थांनाय आगोलावनो जानानै थांनाय बा जोबनानै थांनाय बेखौ सिम्पल रावाव जों बेबायदि बुजायनांगोन बुजि मोननांगोन दा बेनि पेटार्ना जाहैबाय साबजेक्ट प्लास वाज वेर एबा पिएफ पास्ट फर्म जागोन प्लास अबजेक्ट पिएफ माने पास्ट फर्म एबा साबजेक्ट प्लास V2 माने मा V2 आ मा बेनि सिङाव आं बागैबो बेयाव माने एक्सप्लेन खालामदों नै V1 V2 माने मा पास्ट फर्म नै आक्सड बेबायदि कुइसन आक्स ओमफ्राय V3 V4 बेनि बागैबो आं बेयाव दिनै मोजाङै माने खोन्थागोन नोंथांमोननो स' नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नाय दा बेयाव मा जागोन जोंना V2 ओमफ्राय वाज वेरखौ बहा बाहायनाय पार्सन सिंगुलार आरो प्लुरेल नाय ओमफ्राय बेयाव माने वाज वेर बेयाव वेरआ थालांबाय स' गाइस बेयाव जोंहा माने टाइपिं मिस्टेक जाहैबाय बेयाव जोङो वेर थालांदों बेवहाय जेबो नङा बारा गोबाव जेबो साननाङा फार्स्ट पार्सन आइदो मा जागोन वाज ओमफ्राय फार्स्ट पार्सन सिंगुलार नाम्बार आइदो मा जागोन वाज आरो फार्स्ट पार्सन प्लुरेल मा जागोन वेर WERE वेर जागोन दा नोंथांमोना मिथिगोन आं सानो बुजिगोन आं सानो बेखिनिखौ WERE वेर जागोन ओमफ्राय सेकेन्ड पार्सन सिंगुलार इउ जों मा जागोन वेर आरो प्लुरेलावबो इउआनो जागोन वेर जागोन आरो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारजों हि सी रमेन समेन बा सीता काव बायदि जों मा जागोन वाज बेयाव मिस्टेक जादों जोंहा जाहैबाय वाज WAS वाज बेयाव वाज जानांगौ ओमफ्राय प्लुरेल नाम्बारा मा जागोन दे इट्स काउस बेफोर मा जागोन वेर जागोन बेयाव दा नोंथांमोनखौ आं बुजिदों होननानै सानो थ' बुजि मोनाखैबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन बेखौनो आंनि फारसेनिफ्राय खावलायहरनाय जाबाय दा नोंथांमोना बुजिदों जानांगौ बेखिनि फर्मखौ ओमफ्राय मिस्टेक जानायफोरखौ आङो बुंखाबाय दा नोंथांमोना बेखौ माने सुद्रायना लादो आं खोन्थाना होखाबाय ओमफ्राय बेनि PF माने मा पास्ट फर्म ओमफ्राय बिदिनो आइ वेन्ट टु मार्केट लास्ट डे आं मैया बाजाराव थांदोंमोन नङा होमबा मैया बाजाराव जाखांबाय सिगाङावनो जाखांबाय नङा होमबा हि निउ हार वेल बियो बेखौ माने मोजाङैनो मिन्थिगौ दे डिड दा साम बिसोर सानखान्थिखौ बानायबायमोन होनना बुंदों ओमफ्राय सी वाज इन्टेलिजेन्ट बे सासे जोबोद माने सोलो गोरामोन होनना बुंदों दा बेयाव माने सिगांनि खोथाखौ बुंनाय जादों बेखायनो मोन जायनि उनाव मोन थायो बे मा जागोन फार्स्ट इनडेफिनिट बा फार्स्ट टेन्सआव थायो मोन जाहैगोन बिनाव दंमोन ओमफ्राय जोङो कन्टिनिउसनि बागै सावरायनोसै एबार फार्स्ट कन्टिनिउस सेकेन्ड नाम्बाराव जाय टेन्सआव भार्बनि जायखिजाया खामानि एबा जाथायखौ जाबाय थानानै थांनाय ओंथि फोरमायनाय बुब्लिखौनो फार्स्ट कन्टिनिउस टेन्स बुंनाय जाबाय थानानै थांनाय सोलिबाय थानानै थांनाय फोरमायो बेखौनो मा होनदों फार्स्ट कन्टिनिउस टेन्स बुंनाय जायो पेटार्न साबजेक्ट नाय जोंहा साबजेक्ट प्लास बी भार्ब वाज वेर प्लास PV प्लास ING प्लास अबजेक्ट साबजेक्ट थाहैबाय बी भार्बा जोंहा वाज वेर बाहायजागोन आरो PV प्लास ING बा बेयाव जों मा खालामनो हायो V4 होनो हायो नैबे बेनि जायगायाव जोंहा V4 खौ बाहायनो हायो बे कन्टिनिउस जाहैबाय नालाय बेयाव प्रेजेन्ट पार्टिसिपलखौ बाहायगोन V फर्मखौ थ' बेखौ नोंथांमोना बुजि मोनदों आं सानो ओमफ्राय बिनि नेक्स्टआव नाय ओमफ्राय बिदिन्थिखौ नाय आइ वाज राइटिं आं माने लिरगासिनो दङमोन हि वाज रिडिं ए बुक बे गांसे बिजाबखौ फरायगासिनो दङमोन सिगाङावनो आरो
they were playing football बिसोर फुटबलखौ गेलेगासिनो दंमोन बेबायदि फोरमायनायानो मा continuous tense past continuous tense ओमफ्राय past perfect निखौ नाय जाय tense of verb नि जायखिजाया खामानि एबा जाथाया गुबुन मोनसे verb नि खामानि जानायनि सिगांनो जानानै थांनाय ओंथि फोरमायनाय बुब्लिखौनो past perfect tense बुंनाय जायो बेयाव माने tenseआ जोंहा मोननै रोखोमाव जायो फारसेथिं past tense थागोन आरो गुबुन फारसेथिं मा जागोन present जोंहा मा थागोन past indefinite आरो past perfect फारसेथिं मा थागोन past indefinite आरो फारसेथिं past perfect थागोन फरायनाय बेखौ माने जानानै थांनायनि सिगांनो मोनसेयाव जोबग्रोयो होनना बुंदों जानानै थांनायनि सिगां मोनसेया जोबग्रोनायखौ माने past perfect बा गोरलै रावाव जोङो जाय tense of verb नि जायखिजाया खामानि मावनायखौ सिगाङाव जोबखांबायमोन एबा मावखांबायमोन ओंथि फोरमायो बेखौनो past perfect बेखौ सिम्पल रावाव आं लिरना होदों एक्सट्रा अर्डिनारि खालामनानै दा रेगुलार जोंहा रिटेन फर्माव लिरनो गोनां जायोबा जुदि रिटेनाव लिरनो गोनां जायोबा जों खोनाखौ लिरनांगोन बेखिनि डेफिनेसनखौ स' नोंथांमोना जुदि लिरना लानोबा स्क्रिनशट खालामना लायोबा खालामना लानो हागोन आरो माने खामानिखौ मावखांबाय मोनसेया मावखांनायनि मोनसेया जानायनि सिगांनो गुबुन मोनसेया जाखांनायखौनो मा बुङो जोङो पारफेक्ट पास्ट पारफेक्ट टेन्स बुंनाय जायो जेरै नाय बिदिन्थिखौ आरो बिनि पेटार्नखौ नायग्रो बिनि सिगांनो साबजेक्ट प्लास हेड प्लास पिभि या पिपि बा भि3 भि3 माने मा जोंहा बेयाव मिथिगोन नैयाव नायबा भि3 पास्ट पार्टिसिपल फर्मआ जागोन ओमफ्राय एग्जाम्पलाव नाय आइ हेड डन दा साम आं सानखान्थिखौ खालामखांबायमोन बे जागोन शी हेड रिटेन ए लेटार बे लाइजामखौ लिरखांबायमोन जोबखांनायखौ सिगाङाव जोबदो आरो शी एरिभ आफ्टार दा डोर हेड ल' होनना बुंदों नैबेयाव जोङो माने मोननै सेन्टेन्स मोनसे सफैनायनि सिगांनो बे मोनफैनायनि उनावनो माने दरजाया मा जाखोनो लक जाबायमोन शी एरिभ आफ्टार दा डोर वाज लक्ड बे मोनफैनायनि सिगां उनाव दरजाखौ मा खालामबायमोन लक खालामबायमोन दा बेयाव माने मोनसेया मा जाखो जोंहा बे जाबाय जोंहा पास्ट इनडेफिनिट बेखौना वार्डआ मा जाबाय जोंहा पास्ट पारफेक्ट टेन्स दा बेयावनो जोङो मिथियो मोनसेया मा थायो इनडेफिनिट आरो गुबुन मोनसेया मा थायो जोंहा पारफेक्ट थायो स' गाइस बुजि मोनदों होननानै आं सानो आरो जुदि बुजि मोनाखैबा कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन दा नेक्स्टआव जों पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सनि बागै सावरायगोन दा जाय टेन्सआव भार्बनि जायखिजाया खामानिया गोदोआवनो जाजेननानै बा गोदोआवनो जोबदोंमोनब्लाबो बुंनाय समहालागै बियो आद्रा जानानै दङमोन फोरमायो बेखौनो पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स बुङो गोदोआवनो जानानै बुंनाय समसिमहालागै माने जोबैखौनो मा बुंनाय जायो सोलिबाय थादोंमोन बेखौनो मा बुंनाय जायो पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स बेनि पेटार्नखौ नाय पेटार्नाव मा दङ जोंहा फार्स्टआव साबजेक्ट थाहैबाय हेड फैगोन जोंहा बिन फैगोन प्लास पिभि प्लास आइएनजि बा भि4 बाहायनो हायो जोङो बेयावबो प्लास अबजेक्ट प्लास सिन्स अब्लिक फर प्लास टाइम एक्सप्रेसन मालाबा टाइम एक्सप्रेसन थायोबा टाइम एक्सप्रेसनखौ जों होनो हायो बेयाव सिन्स मर्निं बा सिन्स बेबायदि वार्ड थायोबा बा एन आवार बायदिफोर मेनसन खालामनाय थायोबा बेयाव सिन्स फरखौ नायनानै जोङो माने इउज खालामनो हायो दा बिदिनो एग्जाम्पलाव नाय आइ हेड बिन सिंगिं ए सं नाय आं दोंसे मेथाइ समखौ खनगासिनो दङमोन माने बुंनाय समनिफ्राय सिगांनिफ्राय जागायनानै बुंनाय समसिमहालागै सोलिगासिनो दंमोन हि हेड बिन रिडिं ए स्ट'रि बेयावबो जोङो माने फरायनाय समनिफ्राय बुंनाय समसिमहालागै जागायगासिनो दंमोन बा जाबाय थादोंमोन होनना बुंबायदों दे हेड बिन डुइं दा वार्क फर मेनि यार्स नैबेयाव नाय जोङो फरखौ इउज खालामदों मेनि यार्स गोबां बोसोरनिफ्रायनो बिसोरो जागायबाय थादोंमोन बा खालामबाय थादोंमोन होनना बुंदों मोनसे खामानिखौ बेबायदि फोरमायनायखौ जों माने पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स बुंनाय जायो पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स दा नोंथांमोना बुजिबाय होननानै आं सानो दा नेक्स्टआव जों मा बेनि नेक्स्टआव जों मा खालामगोन बेनि नेक्स्टआव जोङो मानो बै आं सिगाङावदि बुंदोंमोन भार्बनि माखासे गोनांथार बाथ्रा बेफोरनि बागै जों माने सावरायगोन भार्बनि गोनांथार बाथ्राफोरा मा नाय प्रेजेन्ट फ्रम पास्ट पार्टिसिपल बा प्रेजेन्ट पार्टिसिपल V1 V2 V3 V4
जायखौ जोङो माने प्रेजेन्ट फर्म माखौ बुङो पास्ट फर्म माखौ बुङो पास्ट पार्टिसिपल फर्म प्रेजेन्ट पार्टिसिपल माखौ बुङो बेखौ माने गोबाङानो कनफिउज जानो हागौ स' बेनिखायनो आं बेखौ बुंबाय जों बेखौ कन्टिनिउआसबो बुंनो हायो बेखौ जों कन्टिनिउआस जोंहा मा बेखौ कन्टिनिउआस इउज खालामो नालाय कन्टिनिउआसबो बुंनो हायो जोङो दाना प्रेजेन्टआव माने आक्स फार्स्ट P1 आव मा जागोन asked P2 आव asking एरिफिं बेयो माने जोङो बेफोरखौ मुखास्थ' खालामनांगोन बे वार्डफोरखौ बिगिं डु डिड डान डुइं बेफोर फर्मखौ जों नायनानै मा मुखास्थ' खालामनांगोन आं नोंथांनो जास्ट मोनथिनो थाखाय बेखिनिखौ माने इनफर्म होबाय स' नोंथांमोना बुजि मोनदों होननानै आं सानो जुदि बुजि मोनाखै कमेन्ट बक्सआव कुइसन खालामनो हागोन सोंहरनो हागोन स' बेखिनिखौनो आं दिनै लाबोनानै भिडिअखौ फोजोबबाय स' थेंक्स गाइस